哎呦我的妈！哎呦我的妈！哎呦我的妈！ राखानाय मोनखानाय गोरों गोरा बिसोर बायदियानो ससियेल मिडियायाव न'खरनि कन्ट्रभार्सि दावराव दावसिखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दङ। होमबा बे फिसा फिसौ ससियेल मिडियायाव ओंखारग्राफोरा आरो मा बिसोरखौ मा फोरोंबावनो आंथ' जाम्बिखा आंथ' बिसोरबायदि आंनाव एकदम बुजिनो हाद्रायनाय मेलेमबो गैखाया होमबा सोरखौ सोर आरो मा बुंबावनो दे नोंसोरनो साननानै नायलाय रायजोफोर आं जेबो बुङा माने आङो हिनजावखौबो गाज्रि होना हौवाखौबो गाज्रि होना गावसिनि संसार जानाय गावसिनि फेमिलि मेटार गावसोर बिसि फिसायनि कन्ट्रभार्सि दावराव दावसि गावसोर गोरोबलायनो हानाय गोरोबलायनो हायै बेखौ माने जों रावबो मिथिया गंसे न'खरा माबा मोनसे खारननि थाखाय गावलायोब्ला बियो गोरोबफिननांगौआ जोबोद गोब्राब जायो आरो आयु मासि अयनाय आयु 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 माथो बाजै खनजिथासोलाय खोनादों रायजादों दा साला आरो नैबे आच्छा नोंसिनि केस जादों ना कर्टआव थांलायदों नोंसोरखौ बार बार बुंबाय आं पस्ट आपल'ड दाहो होननानै गाबागाव लाइफनि गाबागाव प्राइभेसि खालामना ला मोसौ गियानफोर एमजे आरो प्रिति नोंसोर पस्ट दाहो होनदों मालाबाबो ससियेल मिडियाखौ गुबुंले खालामग्रा नोंसोर मोसौ गियानफोर नोंसोर गाबागाव प्राइभेसि खालामना ला नोंसिनि संसाराव मा जादों मा जायाखै बेखौ भिडिअ आपल'ड दाहो होनदों नोंसोरखौ लोगो मोनबा आं मासथिनि गियान खालामनो ससियेल मिडियाखौ नोंसोर सानैया गुबुंले खालामगासिनो मिथिबाय लोगो मोनबानो दामनाय जागोन सानैखौबो बाराबा मिथिबाय क'क्राझाराव लोगो मोनबा मा गियान गैथां माथां आं होनदों पस्ट दाहो नोंसिनि प्राइभेसि खालामना ला नोंसिनि कर्टआव थांनाय मा जादों मा जायाखै फेसबुकआव दाहो होनदों इउटुबाव दाहो मोसौ गियानफोर दा गोबां मानसियानो गोबां बाथ्राखौथ' बुंबाय एमजे आरो प्रितिनि सायाव आरो जोंबो बुंबायानो थादों आरो बिथांमोननि कन्टेन्टआ जिहेतु जोबनो रोङाखै दाहालागै पार्ट 4 सिम थांबाय खोमा बेसेबां पार्टसिम थांबावगोन आं मिथिया दे दा आंनि फारसेनिफ्राय जानो हागौ बे लास्ट नोंसोरखौ बुंनाया लास्ट दे नोंसोरखौ बुंनाया खारन मानो होननानै बुङोब्ला जोंथ' बारे बारे बुंनो थाङा आरो जोङो खनसे खननै बुंनायाव मानियाब्ला जों रागाबो जोङो आरो दुनियानि पाब्लिकआ दिनै नोंसोरखौ रागा जोंदों नोंसोर हसायैनो सासे गियानि सुबुंब्ला सासे गियानि मानसिब्ला नोंसोर बेखौ दाहालागै बुजिनो हानाय जासिगौमोन नाथाय नोंसोरहा बुंनो थाङोब्ला नोंसोरजों लोगोसे गुबुननोबो नोंसोर डलारखौ रानना होदों आरो जेनेगौबा नोंसोरजों लोगोसे नोंसोर गुबुननोबो डलारखौ राननानै होदों माने नोंसोरनि गेजेरजोंहाय मानसिफ्रा डलार खामायदों नोंसिनि भिडिअखौ होनानै आरो जोंबो खामायदों मानसिफोरनि साननाया बेबायदि आरो दे नाथाय स्पेसियेलि आंनि फारसेनिफ्रायबा आंनो डलार नांथारगौ बा आं डलार जाथारगोन बेबायदि थांखिजों आं फैया जुदि जोंहा समाजा गाज्रि जादोंब्ला जों बुंखानो नांगोन
जों थाट्टा होखानो नांगोन नैबे एमजे आरो प्रिति बिसोर सानैया मा सनाव हाबा जादोंमोन आं बावबाय नाथाय बिसोरो हाबा जानायनि जानो हागौ हरसेनि उननिफ्रायनो बिसोर नांलायबाय नाथाय हाबानि सिगां जोबोद गोदै गोदै मोजां अनलायनाय बेयाव बेरायलायनाय नोंथां नोंसोरनियाव दङमोन दिनै एमजे आरो प्रिति बेसेबां नोंसोरखौ गुरै रावजों बुंबावनो गुरै रावजों बुंनानै जेबो जालिया नोंसोरखौ एक्सुवेलि एक्सन लानायासो साबसिन जासिगोन दिनै आङो गामिखौ सोफादेरनो हास्थायो दिनै गामिया बिसोरखौ बिसोरनि खावलायनायाव नङा दिनै गामिया बिसोरसो नोंसोरनि खावलायनायाव फैनांगौ बा नोंसोरनि नारसिननायाव बिसोरसो फैनांगोन दिनै थांनाय बारावहाय हिन्जावा जिथु गसर होबाय गामियाव बिनि थाखाय हिन्जावखौ अननानै गामिया मिटिंखौ लाबाय दायो खिन्थु हिन्जावखौ अननानै बा हौवाखौ अननानै नङा नाथाय रायजोआसो दायो मिटिंखौ लानो नांगौ आरो नोंसोर लाफिनथारनांगौ मिटिंखौहाय आरो बेयाव दोखो दोखो मानजिनांगौ बिसोरखौहाय मिथिगौ ना दोखो दोखो मानजिनांगौ बिसोरखौहाय खारन मानो होनना बुङोब्ला बिसोरो गेलेदों समाजजों गेलेदों लाजि फोनांदों समाजखौहाय बेवहाय दोखो दोखो बुनांगौ बांद्रायबाय माने सोरलै नों एमजे सोर नोङो एथबां मोजां मिलायबाय आं काहानिखौ एसे बुंनोसै साननो गोनां बायध'थाखौहाय एथबां मोजां मिलायबाय नाथाय नोङो आं सासे सिख्लानि जिबनखौ बरबाद खालामनो हाया होनलायनानै नों गाबलायलायनो गोनांथि जाबायना मिलायखांनायनि उनावहाय नोंनि थाखाय फिसानि जिबना देरसिन जायालासेनो सासे सिख्लानि जिबना नोङो देरसिन जाबायना दुनियाव मेरला मानसि दङ माथो मेरला मानसि दङ सासे हिन्जावजोंनो संसार जानाय दुनियाव मेरला मानसि दङ गावनि हिन्जावा गाज्रिब्लाबो गाव सिरि थानानै संसार जानाय मेरला मानसि दङ आरो गोबां हिन्जावफ्रा गावनो दुस्थुखाय गावनो साजाखौ मोननानै दिनै सोलायनानै दिनै संसार जानाय गोबां मानसिफोर दङ दा हिन्जावा गाज्रि जाबाय दे एमजे नोंनि नोजोराव हिन्जावा गाज्रि जाबाय नाथाय हिन्जावा भिडिअ लाबोनांगौबा नों लाबोनांगौ नङाना मिलायखांनायनि उनाव नों जेब्ला स्टारलिनाखौ बेसेबा गोबाव लानानै दोनबाय नोंनि हिन्जावा भिडिअ होदोंमोन नामा होआखैमोनथ' नोंसो एरलुदों केसआथ' मिटिंनि सिगांनो होनायमोन मिटिंनि सिगाङावनो होनायमोन लोगो लोगोनो पस्ट होबाय माथो नोङो रायलायनायनि गेजेरजों बोखारगोनखौनो होनखाबाय होबाय माथो नोङो दे बेथ' थांबाय ओमफ्राय मा खि मोनजानायनि माबा पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 नोंस्रानि न'खरनि परियालनि काहानि बिगुर जोंथ' नोंसोरनिफ्राय बियाखैमोन ना बिदोंमोन जानो जोंनो खोन्था नोंसोरनि न'खरनि काहानिखौ मा जादों मा जायाखै होननानै बिनायमोन जों बिजिरना होगोन होननानै रायजोफ्रा बिदोंमोन नोंसिनियाव गामियाव खोन्थारा गामि दंना एक्सुवेलि नोंसोरनियाव लाजिनाय होननानै गैखाया मिथिबा जेसांनो थाखा फैसा गोनां इसांनो खामान्दि गावसोरखौनो बुहुमनि प्राइम मिनिस्टार MLA MCLA सो सानखो ना माखो बांद्रायबायलै नोंसिनिया एफा अभार खालामनाङालै मिथिबायना एथबां अभार खालामनो नाङा बांद्रायबाय नोंसिनिया आरो खनसे खननैल' नङा नोंसोर बारे बारे फैबाय थायो माथो लाजियाखै बै समावबो बुंजानानै नोंसोरो लाजिनायानो गैस्राया नामा नोंसोरहा एसेबो आसिगुर बिजौनिबो लाजिनो सोलोंदोब्रा एसे बैसो जाबाय माथो एमजे नोंबो सासे गथ' मोनलायनाय माथो प्रिति सासे गथ' मोनलायनाय माथो बैसो जायाखै बायदिसो मोनखो ना माखो आरो हाब नोंसोरलाय गारलायनानैलाय गावबा गाव संसार जानो हाखायो माथो गारलायनानै संसार जानो हाला जाबाय एक्सट्राहै दावराव दावसिल' खालामबाय थानो नोंसोरो मानसिनि फिसा नङा दांलै मानसिनि फिसाब्ला बुजिनांगौ माथो
मोसौआबालाय माथो गुलि लायोलै लायोब्रा मोना जाबा मोसौआ गुलि लायो बे दुब्लियाव लांनायनिफ्राय मोसौखौ दुरुं खिवनानै हरलाय दलर न'आव थाफैगोन बियो मोसौआ नाथाय नोंसोरो हाजार लाजि फोनांजाबाबो नोंसोरो लाजियालै नोंसोरो गैखाया नोंसिनाव लाजिनाय होननायानो आयु मैया सासे आरोना आरो एमजिनि पार्टनार जागोन खोमा हो नोंहाबो हिनजाव खारसिगोन लाजिया मालायनि खोथाखौ बुंबाय थानो होननानै आंखौ बुंहरदों आरो नों दा एमजेखौ लाजिनो थिनग्रोलाय नोंबा जे प्रितिखौ लाजिनो थिनग्रोलाय ससियेल मिडियायाव गावसोरनि खिनाय जानाय हासुनायखौ होबाय थानो दाहोलाय होना बेलेग कन्टेन्ट दङ माथो मेरला हा गावसोरनि रोंगौथिफोरखौ होना नायखायो माथो नाया नङा बे न'खरनि काहानिखौ पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 पार्ट 4 50 मिनिट 40 मिनिट 100 मिनिट आयु माबोरैलै मासे अयथासार थोस मालाय नोंसोरो मानसिनि लिस्टआव आंसो बुजिखांसिगौमोन मा लांखौनो संसार जानाया बे नारेंखल थख्रायाव ओंखाम जानानै गेलेनाय बायदि नङालै मिथिबा संसार जानाया नारेंखल थख्रायाव ओंखाम ओंख्रि गेलेनाय बायदि नङा संसार जानाया बेनो जे पृथिबियाव जोलै एरलांहोनाय गुबुननि न'खरखौ मोजां फोरोंनाय नोंसिनि आखल आखुजों नोंसिनि अनलायनायजों बुहुमाव अनलायनायखौ बांहोनाय सानसे बेलासे सुखु दुखु जानायाव हौवा हिन्जाव हेफाजाब होलायनाय हाबा जानायनि गुबै ओंथियानो बेसो नांलायनो दावराव दावसि खालामनो ससियेल मिडियायाव बे बुंलाय बे जावथेलाय बेबायदि खालामनायनि नङा ससियेल मिडिया खिलामा साइजफोर आलु गुथिफोर थाखा फैसा दं नालाय नोंसिनियाव नङा होमबा गेले नोंसोरो खिन्थु प्रिति एमजेखौ होबाय नाथाय बिनि बिमा बिफाखौ नों मा खिलामानो होनांगौ केस हा गाज्रियानो जाथोंमोन मा नोंनि दख'ना सुयैखाय नोंनि दख'ना जि जोम सुयैखाय नोङो बिनि बिहाव बिखुनजोखौ बा नोंनि बिहाव बिखुनजोखौ नोङो केस होबाय नामा हा मा रोंगौ बिसोरो मा रोंगौ बिसोरहा मा दाय दंमोन बिमा बिफाखौ केस होनो हो एमजेखौ जोंहा अरजानांगौ गैया नाथाय बिमा बिफाखौ केस होनायखौ हले प्रिति नों सासे दाउ बिमा मिथिबायना रांखिनि दाउ बिमा नोङो होनो नाङामोन नोङो एमजेनि बिमा बिफाखौ बोराय बुरि अबस्था जाबाय बिसोरहा नोंसोरनि दावराव दावसियाव हाबसननानै नोंसोरखौ रायनो बुनो बिसोरहा बोलो गैला खिन्थु बिराद गाज्रि जादों नोंहा बिसोरखौ केस होनाया डाइरेक्ट खोथा दै बुंखाबाय आं डाइरेक्ट खोथा नोंनि आखला मोजां नुजायाखै बेयावनो नोंखौ गाज्रि होननानै नुखादों मिथिबाय बेयावनो नोंखौ गाज्रि होननानै मिथिखादों गावखौ मोजां देखायनो फैदों ससियेल मिडिया होननानै गाफ्ला फैदों दाउ बिमा बायदि होनना बुंफैगोन सोलायनो सोलों एथबां आखल गोनां मानसिब्ला बिगुर साला